गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 15 फेब्रुआरि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार जोनोम सान। बे गोथार जोनोम सानाव मुलुगनि बयबो बर' फिसाफोरनो आरो गुबुन गुबुन हारि बिथांमोननिसिमबो गोजोन हामलायनायखौ बावहरदों। आरो गिबियावनो बर' माहारिखौ फोगोमनो आरो गोथार महरै जोंखौ गायसनलांनो जौगाहोनो थाखाय जाय बिथांमोना बर'नि बिर जोहोलावजो बिथांमोना मुंख्लं जालांबाय, बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोबाय। दा बे समाव आंखौ दिनै उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बाइक रेलि लादों, बेखौ लोब्बा लाखिनानै जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै दा बेयाव बिथांमोननिसिम आङो गोजोननाय बावहरदों। बे बाइक रेलिखौ बिथांमोना मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै बिथांमोना लादों आरो बेयाव बिथोन बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावथांखि आरो बड'फानि जि सिमां बर' फिसाफोरखौ बा बर' माहारिखौ मुलुगाव गेरेमसा महर दाहोनो थाखाय बा गेरेमसा महर खालामनो थाखाय जि मोनसे बिथांखि लानानै बिथाङा जोंनो मोनसे नोजोराव थांखि होनानै गालांबाय, बेखौ लानानै दिनैसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों। आरो दिनैनि 15 फेब्रुआरि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार जोनोम सान, बे गोथार जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दिनै बाइक रेलि लादों। आरो दख'रानि बेन्दोङाव थानाय जाखिनि गामिफोर दङ, बर' गामिफोर दङ, बर' गामिल' नंला, गोबां गुबुनारिफोरबो दङ। दा बेनि गेजेरावनो बिथांमोना बाइक रेलिखौ लानानै फोसावनो नागिरदों जे जोंनि बर' समाजजों लोगोसेहाय बोरैहाय जों गोजोनै थांनानै थानो हागोन, खौसेयै थांनानै थानो हागोन, बेनि मोनसे मेसेजखौ बिथांमोना होनो नागिरदों। आं बेखौ बिथांमोननिसिम साबायखर बावहरदों। बेजों लोब्बा लाखिनानै बर' समाजाव जिखिनि गाज्रि थासारि दङ, जौ जुवाजों लोब्बा लाखिनानै बर' समाजा गेरेबलांनो हमनाय, फरायसा फरायसुलि बिथांमोना दिनै ड्राग्सजों लोब्बा लाखिनानै बा जौ जुवाजों लोब्बा लाखिनानै दिनै गावनि फरायनाय समखौ बारहोनो नागिरनाय आरो समाजाव मोनसे गाज्रि आखुथाय, मोनसे समाजखौ मोनसे गेरेबनाय मोनसे लामाजों लांनो नागिरनाय, बे थासारिफोरखौ बोरैहाय जोङो फोजोबस्रांनो हागोन बेखौ लानानै मोनसे मेसेज होनो नागिरनाय। जोङो समाज हिसाबै थांना थानो थाखाय, मोनसे मोजां समाज हिसाबै थांना थानो थाखाय जोङो मा बेबस्था गोनांथि दङ, बेफोर मेसेजफोरखौ बिथांमोना होनो नागिरदों। आं गिबियावनो बिथांमोनखौ जोबोद साबायखर होदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैसिमबो बर' जाथिनि थाखाय बा बर' हारिनि थाखाय मोनसेबो बेबायदि खामानि मावालासिनो गैया जे जाय खामानिखौ मावनायाव बिथांमोना फावसायाखै। गोजोन थासारि मोनसे लाबोनो थाखाय, जौगा हारि मोनसे दानो थाखाय, जोंनि थामोनथा आरो रैखाथिखौ बोरैहाय जों लाखिनो हागोन, पलिटिकेल राइट्सखौ जों बोरै लाखिनो हागोन, बेनि थाखाय गोबां खामानि मावगासिनो दङ। आरो बिथांमोना दिनै जि गोथार जोनोम सान, बे गोथार जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जि मोनसे हाबाफारि लादों, बे हाबाफारिया जोबोद बाख्नायथाव। आं बेखौ बिथांमोनखौ साबायखर होदों। आंखौ दिनै बिथांमोना बेखेवगिरि हिसाबै लिंहरनायनि थाखाय बिथांमोनखौ आङो साबायखर होदों। आं बिनि जि बेखेवनो मोननानै आं गोजोननायबो मोनदों। आरो बिथांमोननि जि साननाय, दिनैनि जि बर' समाजाव जि गाज्रि थासारि दङ, बे थासारिफोरखौ बोरैहाय बोस्रांनो हागोन, दा बेखौ बिथांमोना दिनै मोनसे आगानसेबाव मोनसे खामानि लानानै आवगायदों। बेयो जाहाथे जाफुंसार महर मोनो। आफा इसोर अबंलावरिया बिथांमोनखौ बोर हरथों, अरायबो जाहाथे गोजोनै जोङो खौसेयै थांनानै थानो हाथों, बेखौनो आङो हास्थायनानै आंनि जि बुंनांगौ बेखौनो फोजोबबाय। गोजोन्थों। जागायसिगोन बिदि थांखि आरो नोजोरा मा? उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम सान बा गायसन सान, बे गायसन सानजों लोब्बा लाखिनानै जोंनि उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बाइक रेलि लानाय जादों। बाइक रेलिया जोंनि जिल्लायाव जा दख'राफोर दं, बिथांमोनहा गाव गावबागाव दख'रायावनो साइकेल बा बाइक रेलि खालामनाय जागोन। दा थिग बिदिनो जोंनि दख'रायाबो बाइक रेलि लानाय जादों। जोंनि दख'रानि सिङाव जा गामि दं बेफोरखौ बाइक रेलि लानायनि थांखिया जाहैबाय जोंनि गामि ओनसोलफ्राव सोलोंथाइ बिथिङावनो जा, समाजारि बिथिङावनो जा गोग्लैसोनाय, जाहाथे बिथांमोना सिखारबोनो हायो, माने सिरि मोननानै मोजां गोजौ बिथिङाव दावगाबोनो हायो। बिनि थाखाय जोङो दिनैनि बे बाइक रेलिनि हाबाफारिजों मोनसे मेसेज होनो सानदों। जोंनि उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सिगांनि बिबानगिरिफ्राबो गोबां खामानि मावबोबाय। थिग बिदिनो दिनैसिमहालागै जोंनि दख'रा हिसाबै जा मावनांगौ बेखिनिखौ मावबोगासिनो दं। समाजारि जेंना, जोंनि दख'राया टाउन हिसाबै गोबां जेंनायाव गोग्लैयो। दा थिग बिदिनो जोङो गोबां जेंनानि गेजेरजोंबाबो खामानि मावबाय थादों बा जेंना जेंसिखौ जाहाथे जोंनि दख'रायाव एसे उदालगुरि हिसाबै मोजाङै मोजां जाबोनायखौ नुबाय थादों। खिन्थु जोंल' नङा, जोंजों लोगोसे गामियारि थानाय बा टाउन ओनसोलाव थानाय जा
सुबुंफोर दङ बे बिथांमोनाबो जाय बुस्थुखौ गाज्रि नुयो बिथांमोनखौ फोसाबनायाव मैखोम बिबान लानांगोन बयबो ज'है खामानि मावलांबासो जोंनि ओनसोला बा बर' माहारिया दावगाबोनो हागोन जों बेखौ मिजिंथिदों बेनिखायनो जों दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसन सानजों लोब्बा लाखिनानै बाइक रेलिखौ लानाय जादों। गाहाय गंबेसे गामिखौ कभार खालामदों? गाहायै जोंनियाव 70निबो एसे बारा दं गामिया दा बेयाव जोङो 40सो गामिखौ बाइक रेलि कभार खालामनाय जागोन। माखासे गामिया लामाया एसे उसुबिदा थांलाय फैलायाव दा बेनिखायनो जोङो माखासेखौ दोनथ'नाय जादों बेखौ उननि हाबाफारियाव जों लागोन होननानै फोरमायनाय जाबाय। गाहायै बेयाव माबाफोर मट'फोर थागोन नामा हयथ' मोन्थोरफोर जितु टिम बेबायदि बाइक रेलि हान्जा खुंनायजों लोगोसे माबाफोर रायजोफोरनो माबाफोर फोसावगोन नामा बेबायदि स्ल'गानफोर? स्ल'गान हिसाबै दङ मोन्थोर बेयाव जोङो समाजारि जेंना होनबाथ' जोङो बुंनो हायो ड्राग्स जौ जुवा नैफोर मेनलि बे जोंनि दा बर' समाजाव गोबां बे बिहोमा जागासिनो दङ जाहाथे नैबेनिफ्राय जानगार जानो हायो दा बयबो सांग्रां जानो हायो बेनिखायनो मेनलि जौ जुवा ड्राग्स दा नैबेनिफ्राय सांग्रां जानांगोन दा सोलोंथाइयाबो मोनसे बाहागो जाहैबाय दा बेनिखायनो जोंनि जा एबा मोन्थोरफ्रा नैबेफोरनो फारसेथिं मेट्रिक आनजाद फैगासिनो दं बेनि थाखाय माबायदि बिथांमोनहा एवारनेस प्रग्राम लागोन बे आनजाद होगिरिफोरनि सायाव? नंगौ मेट्रिक आनजादा गाबोननिफ्राय जानो थांगासिनो दङ दा OHS हायार सेकेन्डारिया दाख्लैनिफ्राय जाबाय दा नैबे मेट्रिक होग्राफोर सिगाङाव जा जोंनि दख'राल' नङा गोबां गावबागाव दख'राफ्रा गोबां फरायसाफोराव स्पेसियेलि दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बर' फरायसाफोरखौ नोजोर होयो दा बे बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो गोबां न' थांनानै माखासे बैसोनिफ्राय सोंनाय फिननाय बोरै जाना दं बेखौ खबर लाहैदों आरो जों निस्सय फरायसालिफोरावबो जगाजग लानो हादों जोंनि उदालगुरियाव गासै मोनथाम आनजाद मिरु दङ दा बे मोनथाम आनजाद मिरुआव जोङो आसा खालामदों बयबो फरायसाफ्रा मोजाङैनो मोजां होनो हागोन आरो फैबाय थानायाव बयबो सेथि थाखोआव बा मोजां पास खालामनानै उथ्रिसारनो हागोन जों उदालगुरि दख'रा हिसाबै जों आसा दङ। उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय, FNF, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिफान, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।